Bisibrumno tiprasa reungsirngui tongnai rok reungno kotoro poriwi tongnai reungnoko poriwi tongnai reungnok yungo poriwi tongnai bier khlainai rok stipend manyangui birmano jungjalo klaibayo stipend maya eba scholarship maya abo ketal kokya bisibrumno tiprasa reungsirnai bisingo o jungjal nukjago taklai bisibo haino 2023 bisibo o jungjal kasoi phaima nukjaka abo hai jungjalno cheri nainani bagui TISF ni luwa jumung bai tribal welfare tangbedek eba tiprasa hamgrai tangbedego haino hai TISF ni kaisa bodol aroni director bai thangi malaika aro malai kogrijaka bwskangni talni bisingno reungsirngui tongnai rok borokni stipend eba scholarship mani painai जोंनि TISF साइमन का जोंथ' स्टुडेन्ट फेडारेसन स्टुडेन्ट बै लिरनांगौ आमोन बादि गोबांमा रुजुनाय रक गावनि स्कलारशिप दावखांनाय गोबांमा रुजुनाय रक बर'थ' बाक्सा स्कलारशिप बायदि फरायनो दं आमोन बादि जों साइमनै आसादिन जों नासिंगा जोंनाव डाइरेक्टर सार आजिबो कल गैया जे प्रिभियास मान इसे हाब थाङाखै आरो हाबनि बागै जों दिनै डाइरेक्टर सार मालाय फैया दाबो जों सालायमाननिल' आमोन कल नङा जे बे दुइ सप्ताहनि बिसिङाव जतन स्कलारशिप मान थांबाय दाबो जतन प्रसेस सोलि दङ आं बागै बे दुइ सप्ताहनिनो स्कलारशिप माया थांबाय जतन আমি কি স্টেট ইন্টারস্টেট सेन्ट्रेलनि हयथ' सफैया सेन्ट्रेलनि हय दाबो स्टेटनि एप्रुभेल नांनाय प्रसेसिं सोलि दङ सिगनेचार वर्क बाकी दङ जोंनि अफिसियेल वर्क पेपार वर्क बाकी दङ बाखिनो नेक्स्ट विक इलेक्शन बुसिनार सोलि दङ बिनि रिजाल्ट दङ नन लगे अफिसा डिलेंखा एका द सप्ताहनि हाबखानाय हिसाबै आरो डिलें मानबागै नेक्स्ट विक जतन स्कलारशिप मानबागै